बे कख्लाबारि समस्तियाव नोंथाङा बिजाथि महरै ओंखारखो? बे बुजिग्राफोरनि थाखाय जोबोद गोरलै फिननाय आरोखि। आङो 22 नं कख्लाबारि समस्तिनि रायजो राजाफोरनि मान सन्मानखौ लाखिनो थाखाय दिनै ओंखारबोदों। बुंनो थाङोब्ला आंनि आगदाथिंजाय धीरेन बर' सार, बिटिआरनि सागानगिरि, आखिथिंजाय प्रमद बर' सार, बिथाङाबो बिटिआरनि सागानगिरि, खिन्थु गेजेराव आं सासे हारसिं महरगिरि। बेखायनो आं बुंनोसो नागिरदोंमोन, साननैसोनि उनाव नुगोन बिनि सावगारि। मानोना जोंनि नैबे कख्लाबारि समस्तिनि रायजो राजाफोरनि बेयो मोनसे प्रेस्टिज इसु जानानै फैदों। बिथांमोना कुइसन खालामदों जे जोंनि समस्तियाव रावबो बिजाथि गैला नामा, जोंनि समस्तियाव बिजाथि जानो हानाय रावबो माने फिटेड गैया नामा, बे माखासे कुइसनखौ खालामबाय थादों। दा ओंखायनो आङो समस्तिनि रायजो राजाफोरनि मान सन्मानखौ लाखिनो थाखाय उदां बिजाथि महरै सिखांदों। दा रायजो राजाफ्रा जिहेथु आंजों लोगोसे दङ, रायजो राजाफोरनि नारसिननायावनो आं जानो गोनां जादों, देरहागोनखौबो आसा खालामदों। जुदि नोंथाङा रायजो राजानि भटजों देरहायोबा नोंथांनि गुबै खामानिखौ माखौ होननानै सानना लाग्रोदों? गिबियावनो आं जाय पार्टिया सरकार दायो बेजों थांगोन। बेनि उनावहाय दाखालिबो बुंदों आं प्रेस मिटाव, दानि गोदान जोलैनि यां जेनेरेसननि जा सानस्रि, जा कनसेप्ट, बिथांमोननि कनसेप्टआ जाहैबाय जोंनि गामियाव लामा दालां बायदिसिना बानायनायनि अनगायैबो माखासे बिथिंनि खामानि मावनो गोनां दङ। जेरैहाय सोलोंथाइनि बिथिङाव, जोंनि गामिनि समाज बेबस्थानि बिथिङाव, जोंनि लाइमोनफोरनि आखल आखु दानायनि बिथिङाव, बेफोर गासै बिथिंखौबो जोंनि दैदेनगिरि बिथांमोना मावनो नांगौ होननानै गोदान जोलैया बे कनसेप्टखौ लादों। दा ओंखायनो आङो गोदान जोलैनि बे सानस्रिजोंनो खामानि मावनो दावगालागोन आरो बे गोदान जोलै इयां जेनेरेसनखौ लानानै बिटिसिनि अलराउन्ड डेभेलपमेन्टनि थाखाय खामानि मावनो नाजागोन। जेरै बिथाङाबो मिथियो दे कि बर' फिल्म इन्डास्ट्रिनि सासे इयुन सासे थाथायगिरि, आरो दा मा सानोखि इन्डास्ट्रिया बेसेबां इम्परटेन्ट जोंनि बड'लेण्डआव? नैबे गोदान टपिक्सआव थांबाय आरोखि। दा जियानो जा, जोंहा बिटिसिआव बेनिबो डिपार्टमेन्ट दङ, कालसारनि आरो सिनेमानि बे डिपार्टमेन्टआ दङ। खिन्थु खामानि गैया। खामानि गैयिखौ माने आंनो बेखौ बुंनो नागिरगोन आरोखि, जोंहा खुनु माने प्लेनिं गैया आरोखि। बे जोङो सिनेमा डिपार्टमेन्टखौ लानानै बा बे डिपार्टमेन्टखौ लानानै जोङो जोंनि हालामाव, जोंनि बिटिसिआव मा मावनो नागिरदों बेनि जेबो फिउचार प्लेनिं गैया आरोखि। आंनि नुनायावथ' बेखौ ओरैनो पार्सनेल सोरबा सावथुन दिहुनगिरिनो माने स्किम हिसाबैसो हरो आरोखि। ओमफ्राय गोबांखौनो नुदों जाय बिथांमोना सावथुनखौनो दिन्थिया, बिथांमोना माने 10 लाख 12 लाख बेबायदि लांनायखौबो जों नुदों। खिन्थु आं सानदों आरोखि, जोंनि हारिमुखौ, जोंनि कालसारखौ बिटिएडिआव जुदि गोख्रों खालामनो गोनांब्ला बा जौगाहोनो गोनांब्ला, जोङो बुंबोबाय दंखायो जोंनि बड' सिने आर्टिस्ट एस'सियेसननि गेजेरजोंबो जे जोंनो मोनसे प्लेटफर्म नांगौ जोंनि बर' सावथुनखौ दिन्थिफुंनो थाखाय। जोंनो मोनफ्रोमबो डिस्ट्रिक्टआव मिनि सिनेमा हल नांगौ। आंनि मिथिनायाव बा आंनि स्टाडियावहाय दा जोंनि अल्ड बिटिडिआव खमैबो 80था मिनि सिनेमा हलनि गोनांथि दं आरो। दा ओंखायनो आं खावलायगोन, बेफोर फैसाखौ सोरबा पार्सनेलनो हराबालासिनो बोसोरसेयाव जोङो हाथाराब्लाबो गंबायै सिनेमा हल दिहुननो हायो। आरो बेबायदि बानायोब्लाथाय जोङो सावथुन दिहुनगिरि बिथांमोना दिन्थिनायनि थाखाय मोनसे प्लेटफर्म मोनगोन आरो बेबायदिनो जोङो जोंनि इन्डास्ट्रिखौ फेहेरनोबो हागोन। आच्चा, नोंथाङा बिसायख'थियाव ओंखारनानै फिल्म बानायनायखौ नोंथाङा नागारसिगोन नामा? आं बांसिन बानायगोन होननानैसो सानदों। आंनि लोगोफ्राबो बुंबाय दङ, आर्टिस्ट लोगोफ्रा, नोंथाङा थांथारनांगौ बिटिसिआव, बेनिफ्राय माने बे सिनेमा डिपार्टमेन्टखौ लानांगौ, कालसार डिपार्टमेन्टखौ लानांगौ, बेनिफ्राय जिहेथु नोंथाङा जोंनि सिन्था धाराजों एखे, नोंथाङा गासै खोथाखौ बुजिनानै मोनो, नोंथाङा थांब्लासो थारमाने जोंनि माने सावथुन मुलुगा बर' कालसारा माने बांसिन माने गुवारसिन फोसावजागोन आरो जौगानो हागोन होननानै बिथांमोना बुंदों। सोरखौ फेक्टर जागोन होनना सानो नोंथाङा? रायजो राजाफोरनि जिथु दानि सानस्रि, दा जिथु सिनारि, बेखौ नुनानैथ' बेयाव रावबो फेक्टर गैया। आच्चा, नोंथाङा रायजो राजानिफ्राय माबायदि भट हास्थायदों? माबायदि आसा खालामदों? रायजो राजाफ्रा आंनो आसा होनायखायनो आं उदां बिजाथि महरै गसंदों, नङाबा आं बेयाव उदां बिजाथि महरै गसंनो गोनां खोथा गैया। नोंथांनि देरहाखांनायनि उनाव गिबिसिन गैया। आंनि नुनायावथ' बेखौ ओरैनो पार्सनेल सोरबा। सावथुन दिहुनगिरिनो माने स्किम हिसाबैसो हरो आरोखि। ओमफ्राय गोबांखौनो नुदोङो जाय बिथांमोना सावथुनखौनो दिन्थिया, बिथांमोना माने 10 लाख 12 लाख बेबायदि लांनायखौबो जों नुदों। खिन्थु आं सानदों आरोखि जोंनि हारिमुखौ जोंनि कालसारखौ BTAD आव जुदि गोख्रों खालामनो गोनांब्ला बा जौगाहोनो गोनांब्ला जोङो बुंबोबाय दंखायो जोंनि बड'सनि आर्टिस्ट एस'सियेसननि गेजेरजोंबो जे जोंनो मोनसे प्लेटफर्म नांगौ जोंनि बर' सावथुनखौ दिन्थिफुंनो थाखाय। जोंनो मोनफ्रोमबो डिस्ट्रिक्टआव मिनि सिनेमा हल नांगौ। आंनि मिथिनायाव बा आंनि स्टाडियावहाय दा जोंनि अल्ड BTAD आव खमैबो 80था मिनि सिनेमा हलनि गोनांथि दं आरो। दा ओंखायनो आं खावलायगोन बेफोर फैसाखौ सोरबा पार्सनेलनो हराबालासिनो बोसोरसेयाव जोङो हाथाराब्लाबो गंबायै सिनेमा हल दिहुननो हायो। आरो बेबायदि बानायोब्लाथाय जोङो सावथुन दिहुनगिरि बिथांमोना दिन्थिनायनि थाखाय मोनसे प्लेटफर्म मोनगोन आरो बेबायदिनो जोङो जोंनि इन्डास्ट्रिखौ फेहेरनोबो हागोन। आस्सा, नोंथाङा बिसायख'थियाव ओंखारनानै फिल्म बानायनायखौ नोंथाङा नागारसिगोन नामा? आं बांसिन बानायगोन होननानैसो सानदों। आंनि लोगोफ्राबो बुंबाय दङ, आर्टिस्ट लोगोफ्रा, नोंथाङा थांथारनांगौ BTC आव, बेनिफ्राय माने बे सिनेमा डिपार्टमेन्टखौ लानांगौ, कालसार डिपार्टमेन्टखौ लानांगौ, बेनिफ्राय जिहेथु नोंथाङा जोंनि सिन्था धाराजों एखे, नोंथाङा गासै खोथाखौ बुजिनानै मोनो, नोंथाङा थांब्लासो थारमाने जोंनि माने सावथुन मुलुगा बर' कालसारा माने बांसिन माने गुवारसिन फोसावजागोन आरो जौगानो हागोन होननानै बिथांमोना बुंदों। सोरखौ फेक्टर जागोन होनना सानो नोंथाङा? रायजो राजाफोरनि जिथु दानि सानस्रि, दा जिथु सिनारि, बेखौ नुनानैथ' बेयाव रावबो फेक्टर गैया। आस्सा, नोंथाङा रायजो राजानिफ्राय माबायदि भट हास्थायदों? माबायदि आसा खालामदों? रायजो राजाफ्रा आंनो आसा होनायखायनो आं उदां बिजाथि महरै गसंदों, नङाबा आं बेयाव उदां बिजाथि महरै गसंनो गोनां खोथा गैया। नोंथांनि देरहाखांनायनि उनाव गिबिसिन खामानिया मा जागोन?